हाय लोगोफोर गासैखौबो आंनि बे गोदान भिडिअ फिन खनसे बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ओमफ्राय नै दा हासबेन्डजों बोराइजों आंजों दखानाव थांनो ओंखारदों एसे खामानि दङ फैद' जाबाय बेगा लाबोफा बेग आंनि बेगखौ लाना ओंखारबोगौ मानि साबि ओमफ्राय नै दिवालीनि लाइटिंफोरा साजायनाया बोखाराखै दासिमबो नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम जायाखै कालारा गोदाव नङा देलायनो फोरोंदों फोरोंलायबाय देलायनो है जाबाय दे देलायनाय जायाखै नामा फाख्रा सिख्रा जादोंनो देलायनाया बेखायनो फुगारना होदों नै बावनोमोन खामानिया आंना कास्ट सार्टिफिकेट बानायनो थाखाय फैदों डिजिटेल कास्ट सार्टिफिकेट बानायखांनानै एसे खरसा खालामहैनोसै ओमफ्राय नै मिस्टारा माबा फुलकपि अलकपि गायनोसैनो नै बेखौनो बिफां बासिगासिनो दं बेहा ओमफ्राय नै बे मैगं दखान खाथियावनो प्रग्राम जागासिनो आरोखि ना जि दावराव उन्दैफोर मोसागासिनो बाजारनिफ्राय फैबाय एसे खामानि दङ नालाय बेखौ खालामनानै फैबाय ओमफ्राय एसे बाजार खरसा खालामबाय मैगं आरि लाबोबाय दा जोङो थांनो ओंखारफिनबाय न' खाथियावहाय एक्सप' जादों आरोखि ना ओमफ्राय जों बेखौ नायनो नागिरदों बोराइजों आंजों बाजाराव थांना फैफिनबाय नालाय ओमफ्राय दा नै एसे टाइम गोनाङावनो एसे नायना फैनोसै थौ होनना बुंबाय ओमफ्राय अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थौफादो लोगोफोर एक्सप'आ जोंनि न' खाथियावनो जादों फैलायबाय जोंनि केमेरा स्टेबल नङा दासो लोंना फैदों
खारनानै थाबायनो रोंनाय नङा बे थाबायनो रोंनाय नङा बे थाबायनो रोंनाय नङा बियो गाननानै बिदिखौ मिथिबाय नायसाय बियो थुख्लु ख्लु जा मोजां बेसेनि फानो मादै बिदिखौ बिदिया 3,000 मोजां गासिनो इन्दि गोजाखा बै सादोरा जा मोजां ने औब्रा सादोर सुइटार मोजां मोजां सुइटार फानथारदों नै सादोरफ्रा बिराद मोजां मोजां दामाबो देन्जार गोजाखा ओमफ्राय नै मेंबायना थाबायबाबायनानै ओमफ्राय आं नैबो जिरायनो नागिरदों दान्दिसे ओमफ्राय नै ओरैहाय बिराद मोजां मोजां सपिस गोरलै गोरलैनो नायलाय जिखाया आयै फिसा फिसा लांफैनो हागोन नोंथांमोनाबो नै बिराद मोजां मोजां मैयाफोरनिफ्रायसो स्टार्ट जाजेनदों आरोखि ना एसे गोबावैनो थागोन नै बिराद मोजां मोजां ओंखारबोफिनबाय लोगोफोर जोङो न'आव थांफिननोसै माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ नायनानै जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दावोसै लोगोफोर बाय बाय